भेरगाव डिस्ट्रिक्ट, पार्टी डिस्ट्रिक्ट आरो बे भेरगाव ब्लकआव हासारा प्राइमारियाव जे वार्कारस मिट जादों, बेहाय 600 मोनसे प्राइमारियावनो दिनै वार्कारफ्रा दिनै ओंखारबोदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जों मिजिंथिनो हायो फैबाय थानाय बिसायख'थियाव बे भेरगाव जिल्लानिफ्राय जोङो खमैबो 4 देरहालांगोन, बेखौ जोङो खौरां मोननाय जादों। खोब गोजोननाय मोनदों आरो बेबादिनो जोंनि पार्टिनि स्पिरिटआ थाबाय थागोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोजां रिजाल्ट खालामगोन, बेनिफ्राय जों मिथिनो हायो। लोगोसे जयनिं हाबाफारिबो दङ होनना मिथिनो मोननाय। दिनै जेरावबो जयनिं हाबाफारि जाबाय थादों, जेराव माने मिटिं खालामो बेयावनो रायजो राजाफ्रा UPPLनि वार्कार, BJPनि वार्कार, कंग्रेसनि, आपनि गोबां माने वार्कारफ्रा दिनै BPF दोलोआव जयेन जागासिनो दं। थारमाने नुहुरदों माने BPFनि अनगायै जेबो माने बिकल्प गैला। BTCखौ उन्नयन खालामनांगौबा BPFनि बादै हाग्रामा महिलारिनि बादै रावबो हाया, बेखौ दिनै फोरमान खालामदों। आरो दिनै नुबाय आसाम एसेमब्लिया जोंनि क'क्राझारावसो जाहैदों। खार'ना मा जादों जे BTC जानानै जोंनि क'क्राझारा बिराद डेभेलप जाबाय, BTCया डेभेलप जाबाय। दिनै आसामनि 126 जन MLAफ्रा थांनानै बेयाव एसेमब्लि खुंहैनो हानाया बे मोनसे गौरब जोंनि थाखाय। बे गौरब हाग्रामा महिलारिनि बे गौरब BTC बासिनि थाखाय गौरब जे जोङो आसामनि मोनसे एसेमब्लि खुंनानै हरनो हानाय मोनसे पजिसना फैबाय। बेनिफ्राय बुजिनो हायो जे हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरनो जे डेभेलपमेन्ट मावना होबाय, बेक्ति मानसिफोरनो दिनै साख्रि बाख्रि होनो हाबाय, लामा दालां उन्नयन खालामनो हाबाय, सिक्खा अनुस्थान बानायनो हाबाय। दिनै बेफोरनिफ्राय बुजियो दिनै 4 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जेखौ मावनो हायाखिसै, देखायनो हायाखिसै, बेनिखायनो दिनै बिकल्प लुबैफिनदों। हाग्रामा नङाबा जेबो जाया। ओंखायनो BPFखौ दिनै बयबो मोजां मोनदों, जयेन जादों जेरावबो। दिनै क'क्राझारावबो जयेन जादों, बेयावबो जयेन जागोन, हयथ' बहाबा गोबां जयेनिं प्रग्राम दङ दिनैनि थारिखआव। गेदेर गेदेर BPFनि दैदेनगिरिफ्रा BPFखौ नागारनानै गुबुन दोलोआव जयेन जाहैनायखौ नुदों। नोंथांमोनहा नाथाय दासिमबो दङ आरो दंबायनो थायो, मा बुंगोन बे समाव? नोंथांमोनहाबो मालाबा थांगोन नामा? थांनाय मानायनि खोथा गैया, बिदिनो थायो। मानसिफोरनि जात थायो, दल बागरा मानसिफोर थायो आरो सोरबा मोख्राफोर थायो, नङा होमबा? मोनसे मोनसे मन्दिराव थांनो मोख्राफोर थायो, हाग्रायावबो मोख्राफोर थायो, बिसोर बास्लाय बुस्लाय खालामबाय थायो। आरो मोख्राया मा होनदों, जेब्लानाखि अखा बांखा हायो होमब्ला सानोनो बिथांमोना आंबो गाबोननिफ्राय न' बानायसै, जेब्लानाखि सान्दुं दुङो होमबा बावलाङो। थिग बेबादिनो माखासे नेताफोर दङ दिनैहाय मोनजाफुबाय थानाय समाव जेबो गोसोखाङा, जेब्लानाखि गैला अभाब गैला, जेब्लानाखि अभाबा ओंखारबाय बेफोरबायदि बारला बुरला खालामबाय थाग्रा बे मोख्रा जातनि माखासे नेताफोर थायो। दा बिनिनो माखासे नेताफोर दिनै बारलाय फैलाय खालामगासिनो दं। हितेश बसुमतारी खेबसे दल सोलायखो, PCDRआव थांबाय, UPPआव थांबाय, BPFआव फैफिनलायबाय, दिनै BJP थांहां मा थांहां दिनै UPPLआव थांफिनलायबाय। दा बेफोरबायदि मोख्रा दालाय थु दालाय बारस्लायग्रा, नङा होमबा? बेबादि नेता। आरो खाम्फा बरगयारिखौ बुंदों बिथाङा गावनि जायगायावनो बिथि गैया, खुनु मथे खेबसे देरहाबाय इलेक्सनाव 2010आव, 2005आवथ' उइदाउट कन्टेस्ट देरहादों आरो खुनु इलेक्सनाव देरहाफेरनाय गैया, खुनु MLAआव देरहाफेराखै, खुनु MPआव देरहाफेराखै। दा बिथाङा गावहानो जेबो बिथि गैया। दिनै बिथांखौ लांनानै फेसेवहैनोसो नागिरदों प्रमद बर'आ। दिनै बिथांनो टिकेट होनो जायगायानो गैया जाहैबाय। दा बे क'क्राझाराव माखासे लिडारफोरखौ दिनै फन खालाम जयनिं खालामनो, इयुथनि लिडारफोरखौ जयनिं खालामनो खायदा खालामबाय थायो, थाखा फैसा जासियो, नाथाय रावबो थाङाखै। दाख्लै 17 जनसो मानसिफोर थांदोंमोन नायगाव प्राइमारिनि, बिथांमोना फैफिनजोब्बाय। दा बिथांमोना थगायनानै जाग्रा, बे थगायनानै जाग्रा आखुनि माखासे नेताफोर दङ आरो बिसोर माब्लाबाबो रायजो राजाखौ बुरखायनो हाया, रायजो राजा बिथांमोननि सायाव बिसास गैया। गथिखे बेबादि नेताफ्रा थांबाय थागोन, जेबो खथि जाया। सोब दलावनो थायो, नेसनेल पार्टि, रिजनेल पार्टि जेरावबो थायो, बिदिया जेबो खथि जाया। हितेश थांनायाव जेबो खथि जायाखै। आरो दिनैहाय खाम्फा बरगयारि थांनायाव जोंहा बे 14 नम्बर जिथु समस्ति चिरां दुवार, बे जोंहा रिकभार जानो गोरलै जासिगोन। मानो होनबा रायजो राजा बेखौ सैखालामोन, बिनि आसार खान्थि, बिनि बेबहार, बे जे 17 बोसोराव गावनि समस्तियाव जेबो उन्नयन खालामनो हायाखै, बेखौ रायजो राजाफ्रा रागा जोंनानै दंमोन। आरो मालाय क'क्राझाराव आसाम एसेमब्लिया सोलिगासिनो दङ। अखिल गगैया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे BTRआवनो एसेमब्लि जादों, नाथाय BTRनि जेबो बाथ्रा बेरखाङाखै होननानै। बेथ' दुर्भाग्यजनक। गभर्नर बा सोरबा चिफ मिनिस्टारा बे प्रगंगखौ लाबोनांगौमोन जे सान्थि सुक्ति जानायनि उनाव दिनै बे मोनसे मन्दिरजों बानायनो हाबाय, BTC assembly बा बड'लेण्ड एसेमब्लिजों बानायनो हाबाय। बेखौ प्रसंसा खालामनांगौआ सोरबा चिफ मिनिस्टारनि दायथ', गभर्नरनि दायथ'मोन, नाथाय बेखौ बुङाखिसै। आरो दिनै सान्थि सुक्तिनि बाथ्रा बुंबाय थादों। सान्थि सुक्ति होनोबा रन्जन दैमारिखौ लाफानानै जेसेबांनाखि NDP jail लिडार्सफोर दङ, केडार्सफोर दङ, बेखौ बख'नायासो माने मुल सान्तिनि। माने सान्थि सुक्तिनि उद्देस्स'आ बेसोमोन, नङा होमबा? आरो अर्थ'आ बेसो। दा बेवहाय नोङो लिडारफ्रा गासिबो केडारफ्रा जेलाव थानानै सान्थिनि खोथा बुंबाय थाबा जागोन नामा? दिनैबो केसआ जोबाखै आरो इमप्लिमेन्टेसना जायाखै, 1%बो दिनै जायाखै। दिनै 1500 कौटि थाखा फैनांगौमोन, बेबो फैयाखै। स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, बेबो जायाखिसै। दिनै माने सेन्ट्रेल इउनिभारसिटि, दिनै कच फेक्ट'रि बानायनांगौ, दिनै माने ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनांगौमोन, स्टेट गभर्नमेन्टआ भेटेनारि कलेज बानायना होनांगौमोन, एग्रिकालसार कलेज बानायना होनांगौमोन, बेफोर मोनसेबो जायाखिसै। होमबा दिनै बोरै डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बोरै बुंनो हानो बिथांमोना? दा दिनै माने दुर्भाग्यजनक बियो। दा बेवहाय एसेमब्लि खालामनायनि सिगां बेफोर खामानिखौ मावग्रोजोबनानै होनो हायोब्ला निस्सय गोजोननाय मोनगौमोन जों बिटिसि बासि हिसाबै। आं सासे सादारन सुबुं जानानै आं बेखौ लुबैदोंमोन आरोखि, एनडिपिनि जेल लिडारफ्रा गगोरोबा हामगौमोन, नैबे पेकेजफ्रा जाबा हामगौमोन, स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबा हामगौमोन। नाथाय दिनै फोरोंगिरिफ्रा दिनै माने आन्दलन खालामनो गोनां जादों, साथ्र' साथ्रिफ्रा आन्दलन खालामनो गोनां जादों। दा बे दुर्भाग्यजनक जादों आरोखि।